16 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 18 फेब्रुवारिसिम सानथामनि हाबाफारिजों इन्डिपेन्डेन्ट बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनाबो गाजा गोमजायै 12थि बोसोरारि धोरोम सभा खुंफुंदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय एडेनबारि गामिनि इन्डिपेन्डेन्ट बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन मिसननि कम्पाउन्डआव सानथामनि हाबाफारिजों गो टु दा एन्ड दाउ स्लागन कन्सिडार्ड हार्वेस्ट एन्ड बी वाइस आयदाखौ लानानै खुंफुंनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जायो। बे हाबाफारियाव आईबीसीनि आफादगिरि पास्टर शेखर सिंह मुसाहारिजों लोगोसे आईबीसीनि नेहाथारि पास्टर बेन्जामिन बसुमतारी आरो गुवाहाटी हिलिं मिनिस्ट्रिनि पास्टर क्लेस्टन जी ममिन बिथांमोनाबो बाहागो लाफैनानै धोरोमनि गोबां बेसेन गोसा बाथ्राफोरखौ फोरमायलांदों होननानै बुंथियो ख्रिस्ट' सिबियारिफोरा। देग्लायनि 2022 मायथाइनि 12 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 18 फेब्रुवारिसिम जे इन्डिपेन्डेन्ट बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बोसोरारि जथुम्मा एनुवेल कनफारेन्स बेखौ जोंखौ रिसेपसन एस'सिएशननिफ्राय दानानै होनानै गाजा गोमजायै खुंफैनाय दिनैनि बे बेलासि मुगासिम जोंखौ दैदेनबोबाय। जोङो मेन टपिकआ बोसोन बिजाब 6 बालाबनि खु सारिसिम मोनसे बाइबेलनि जोङो मोनसे टीम माने गियाननि बाथ्रा जोङो मानसि जाथिया मोस्रोमफ्रा जेरैहाय बिसोरो गावसिनि जे केप्टेन गैया बिसोरा बे केप्टेन गैयिखौ बोरैहाय ज' इउनिटि जानानै बिसोर खामानि मावो जेनेबा मावनानै बिसोरो जेनेबा अखाफोर हायोबा जेनेबा बोरैहाय थानांगौ बिसोर गावसोरनो लुखाङो बिल्ड खालामो। बेबायदिनो लुखांनायनि बाथ्रा आरो गियाननि बाथ्रा उइसडम एन्ड माने मोस्रोमफोरनिखौ जोङो मानसि हिसाबैबो जोङो जेरै बाइबेला जोंनो फोरोंदों मानसि जाथियाबो बेबायदिनो इसोरनि होनाय बोसोनखौ जोङो बेखौ फल' खालामनानै जोङो बे टीमखौ लानाय जादोंमोन। सानथामनि गेजेराव नोंथांमोना मा हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जाफुङो? गिबियाव जोङो बे सानथामनि हाबाफारियाव जोङो जोंनि माखासे जोङो बीसीसी बर' खृष्टान काउन्सिल जों एफिलिएशन आरो इन्डिपेन्डेन्ट बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन जोङो फ्लेग हस्टिं लादों गिबियाव। बेनिफ्राय जोङो गाहाय आलासि महरै जोङो गुवाहाटीनि हिलिं मिनिस्ट्रि पास्टर क्लेस्टन जि ममिन गार' ट्राइबेल मानसि दा बियो गाहाय आलासि बुंथिगिरि हिसाबै बाव फैदों। गोबां जोंनि लुखांनायनि बाथ्रा गियाननि बाथ्रा फोरोंनाय बेबायदि जोङो दासिमाव सोलोंगासिनो दं। जायफ्रा ओनसोलावहाय ख्रिस्टियान जानानैहाय ख्रिस्टियान जिउ खुंनो हायाखै जायनि जाहोनाव बुंनो हायो लोङै जायै गफबनानै थायो बैफोरखौ नोंथाङा मा खौरां फोसावो? एक्सुवेलि शारिरिक बिनिखौ जोङो माखासे जोङो मा होनो जोंनि इसोरनि बोसोननि जे माबायाव फेग्रा मुवानि बाथ्राखौ जुदि बुङोब्ला शारिरिक जोङो धोरोमनि बेलायाव बा जोंनि खृष्टान ससाइटियाव कमप्लिटलि बाव निश्चित बा गैया खालामनायखौ फोरमायो। अब्लाबो जों मानसि हिसाबै जोङो बेखौ फल' खालामनो हाया। बेनिखायनो गासै प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बेफोरनि थाखाय फैनायखाय जों बेखौ फल' खालामनो कमप्लिटलि बयबो बिनि गोजोननाय आरो बेनि मोनसे रादाब आरो सान्थि न'खरनि आरो इयुथ बेयो मोनसे जौगानाय बे ओनसोला बा जाथि हारि गासैबो बेखौ मोनबानो माने बुस्थुआ माने सेन्सआव फैयो आरोखि। माने जोङो बेखौ फल' खालामनांगोन बाइबेलखौ जों स्टाडि खालामनांगोन। जों मानसिनाव डिपेन्ड खालामनानै जानाय नङा आरोखि। बाइबेलाव मा लिरदों जों बेखौ फल' खालामथारनानै जों बेखौ पालन खालामनांगोन आं बेखौ सानो आरोखि आंनि व्यक्तिगत हिसाबै। आं गिबियावनो जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौहाय हामबायनानै बुंग्रोसै आरो नोंथांमोनखौबो हामबायनानै बुंसै। दिनैहाय नोंथांमोननि सोंनायावहाय बेखौनो बुंगोन मानो होननानै बुङोब्ला जोङो दा बर्थमान 16 थारिखनिफ्राय 18 थारिखसिम जोङो खुंदों बे एनुवेल कनफारेन्सखौ। बेल' नङा माने जोङो बोसोरे बोसोरे बेबायदिनो खुंबोयो। आजिलै माने 12थि बोसोरारि जाबाय। दा बेबायदिनो जोङो खुङै माने 12 बोसोराव फैबाय 12 बोसोर खुंबाय। दा दिनै जोङो बाइबेलखौ फोथायोखाय बाइबेलखौनो जोङो बिथि खालामनानै जोङो बोसोरे जोङो खुंबोयो। आरो बे खुंनायनि मेन उद्देश्यआ जाबाय आसोल उद्देश्यआ जाबाय थारमाने जोङो ख्रिस्टानफ्रा जिखि डिन'मिनेसन थाया मानो फोथायारिफ्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा हिसाबै जोङो बोसोरे बेबायदिनो माने
जुथुमाखौहाय बोसोरिया जुथुमाखौहाय जोङो खुंनाय जायो ओमफ्राय जोंनि आसोल उद्देश्यआ जाबाय रावनिबो जिबनाव माने शारिरिक आरो आत्मिक जोङो आत्मिक जिबनावबो जोङो आपग्रेड जानांगौ आरो जोङो शारिरिक अबस्थायावबो जोङो गासैयावबो फ्रात फ्रिट आपग्रेड जानांगौ दा बेखौ लानानैनो जोङो बाइबेलनि गेजेरजों बोसोरारिनि जानाखि एनुवेल कनफारेन्स बेखौहाय जोङो सावरायनायनि गेजेरजों देग्लाय जोङो बबे टपिकखौ लागोन बाइबेलनिफ्राय खेबखांनानै आरो बेबायदिनो खेबखांनायनि गेजेरजों मा होनो जाय आलासिखौ जोङो हांख्रायगोन बे आलासिनो बे टपिकखौ लानानै नोंथाङा इसोरनि गाहाम बोसोनखौ लाबोनांगौ होननानै जोङो बेबायदि खालामनाय जायो आरो बेबायदिनो देग्लायबो दिनैबो दाख्लै 16निफ्राय लानानै दिनै 18 थारिखआव फैबाय दा बोसोन बिजाबनि 6निफ्राय जोङो बेयावहाय फरायोब्ला नुयो मोस्रोमफ्रा दैदेनग्रा गैया बिसोरहा लिडार गैया अब्लाबो बिसोरो माने गावजों गाव बेबादि इउनिटि खौसेथियै बिसोरो बाइबेलाव बुंनाय दङ बिसोरो दैज्लाङाव जानांगौखौ मेसेङावनो बुथुमखानानै लायो होननानै बुंनाय दङ बाइबेलाव नायोब्ला जोङो नुयो दा बेखायनो अब्ला आसोल उद्देश्यआ जाबाय गियाननि बाथ्राखौ लानानैहाय जोङो देग्लायनि बे 2024 मायथाइनि बोसोरिया जुथुमाखौ बे बोसोन बिजाबनि 6निफ्राय लानानै बोसोन बिजाबनि 6निफ्राय 9सिमखौ लानानै जोङो देग्लायनि खुंनांगौखौ